नै बिमा जोंबोथ' बोरायबाय बुरिबाय मा मावबावनो देहायानो गैखाला दा जेबोबो मावनो हाला बाबुखौनो गुबुनाव खामानि मावनो थिनहरसै नामा औहाय दाथ' बेखारखाबो मा मावनानै खामायनो बेलाय नांगौबा गुबुनाव मावहैथोंसै मास मोनसे मोननैखौ ना जोंबोथ' जेबो मावनो हाखाला बोरायबाय बुरिबाय माथो खालामबावनो नांगौबा फिसालाखौनो मावनो थिनहरसै गुबुनावनो गाव गोसो बायदि मावहैथोंसै ओइ अनुजिमा ओरै फैलाय र' थांगौ आइ आरो आफा आङो बायजोआवनो खामानि मावसै नामाथाय आंबोथ' बेखौनो सानदोंमोन फिसा गामियावथ' जेबो खामानि गैया बेखारसो मावहैनायानो मोजां जागोनदां फिसा जागोन आरो नै अनुजिमा आइ आरो आफाखौ मोजाङैनो जोथोन ला माबायदि खामानि मावहैनो नागिरखो बिदिनो बायजोआव नागिरहैलाबायसै गामियावबो जेबो खामानि गैयाबा थां जिफोरखौ सोनानैनो रेडि दोनखादो थां र' बिदिब्ला आं सोहैनि बेगा हरदो बिमा आयै आं थांनो ओंखारबायमोन नै बोराय फिसालाया थांनो ओंखारबाय ए थांसैबो औ दे आंबो आफा थांसै मोजाङै मावहै जै जाथों फिसा मोजाङैनो थां आं थांसै नोंसोर मोजाङै थालायबानो जाबाय जागोन दे मोजाङै थांबानो जाबाय दे जागोन थाथ'दो आफा Mami, babaयालाय खामानि मावनो थांदों माला फैगोन नो गाबोन समफोरनो फैगोन आंनो मेथाइ लाबोगोन ना लाबोगोन बुरजा बुरजा लाबोगोन स्कुला हास्लाबला लेट जासिगोन टाइमा जाथारबाय थ'दो थांसै न' बेगा लेट जाथारसिगोन थ'दो मामि थ' बुरि ओंखाम ओंख्रिया संनानै दोन दा आं फैनानै नुफैयाबा जागोनसो Mami आं जामेंबाय ओंखामबो उखैबाय दे सेन्देलाव खु सेन्देला मेंथारबाय आङो उफ माम्बार खुदो दे माम्बार खु जाबाय दे गेलेदो आबै दे ओरैथिं गेले आइ गथ' माम्बार न' सिङाव थाव सिखार Mami आं आबैजों गेलेबावनो बिहामजो मा खालाय जाखो बेलाय गथ'खौथ' एसे गेलेनो हो बुरि आंसो मिथिगौ मोजां गाज्रि नों आंनि सिगां जानो दासान बिहामजो बे आंनिबो फिसौ बियो नोंनि फिसौ जानो हागौ फिसौबा बिबैनो जानानै था बिमा जानो दासान मा जाबावनांगौसै बिदिजोंलाय संसारा ओइ उफ उफ इस आइदै उफ हा माथो सिरि बुरि माथो खालामबावनो बोराय बिहामजोआथ' हनै बिमा बायदि सोलिनानै जानो हाया बेनोथ'लै बुरि जोंना खाफालानो बिदिखा खोमा फिसाला थाबाबो फिसा गैयि बायदि
नङा होमबा बुरि बिदिनोसै जोंना खाफाला बुरि आइ माजो बुन्दा बुन्दिफोर ओंखाम जासै फैद' जानायल' खामानिफोरावथ' जेबो उदायला खालि जानाय लोंनायावल' उफ बुरि देहा मावाबाबो जाया बिहामजो थासेयाव हेलौ फिफा माला फैयो थांसै र' बांद्राय गोबाव गैला बिमा फिसाजोनि बार्थडेआबो बावला थाब फैदो दे थांसै बावला बे साननै सानथामनि गेजेरावनो थांसै फिसाजोनाबो स्कुल फिस होनांसिगौमोन थाबैनो फैयाबा दे जागोन दे फिसाजोखौबो दोनलांबाय थानो बाथारबाय आं गरमाव दे थांसै साननै सानथामनि गेजेरावनो बेखौनो नेनो हाया जाहैबाय नोंहा मेंनाय मोनथारबाय आं देलै दे लांलाय लाबोलाय खालामनो नोंनो थाब फैदो दे होनबालाय फिफा औ दे माखौ नायबाय थाखो मा सुनाय जाखो बेलाय दाखोनानै दंजोबो मा सुनाय जाखो बियो दाखोनानै दाखोन आरो खोनासं आंनि फिसाजोनि बार्थडेआ फैगासिनो दं मा जाबाय थायोब्रा बे न'खरावलाय बाबायसो आं थानोनो मा खालामबावनो बे बोराय बुरियानोसै आं बेफोरखौ जेबो मिथिया जुदि नोंसोरो बे न'निफ्राय ओंखारलाङाबा आंनो ओंखारलांगोन बे न'निफ्राय बोरायाथ' बोरायखा जानायल' थानायल' अमा बुन्दा बायदि फुंग्ला जेबो खाजावथ' गैखाला Mami, mana abai-abuku रायबाय थायो आबै-आबौआथ' जेबो दाय मावाना गथ' नों सिथा नों जेबो मिथिया नङाबा फिफा गोदान लानानै खारजागोनबो आंजों थां न' सिङाव हाबबाय थां माबा ओंखारलां नोंसोरो बे न'निफ्राय बे न'आ जायगा गैया नोंस्रा आयै बुरि आयै हाब मा खालामनाय जाखो बेयो बिहामजो सिखार बुरि हा मा खालामनाय जाखो बे बिहामजो था नोङो आयै बुरि बुरि थ'दो बुरि थ'दो थ'दो बुरि जेराव मोनो बेयावनो थाहैसै बुरि थ'दो आइ आफा नोंसोर बबेयाव थांनो ओंखारखो जोंहा बे न'आव जायगा गैला फिसा जों जेराव मोनो बेयाव थांलाबायनानै थाहैसै फिसा ना नोंहामजोआसो माबाफोर बुंदों होनाखै आफा जेबो फराय बिबा थफिनदो आफा मा जाखो मानो होददावलाबायखो आइ आरो आफाया नोंनि मा दाय मावदों सालि आइदै
ओरै फै आइदा हामा फिसा निमाहा होदो निमाहा आंनाव नङा आइया राजानावसो आंनिनो गोरोन्थि जाबाय बिफा Mami. जाबाय दे फिसा जाबाय जाबाय दे आयो जाबाय दे। आंखौ निमाहा होदो